हायना ओइ हायना हायना मा जाखो ओमफ्राय आलासिया थांबाय आरे सोरनि दख'ना जाखो बेलाय सोर लाबोआ जों सार दहाय जोंनाव फैनाय सेंग्राया आंनो गिफ्ट होफैदोंमोन आंनि सिगांनि मोजां मोननाय सेंग्राया बेनोमोन होमबालाय मानोथो हाखु दाखु थिनहरखो आंबो रायज्लायगौमोन ना जों सार आं जोबोद गिदिर दाय मावबाय सासे गोथार सेंग्रानि जिउआव सहायख'हायै दुखु दाहा होबाय आरो बिनि मेगनाव मोदैनि बाना बोहैहोबाय मिनि खुसि खुसि थायोमोन बियो नाथाय दिनै मेगनाव मोदै खुगायाव खदै लानानै ओंखारलांनांबाय हायना बेनोथ' इसोरनि माया गेलेनाय सोरनि जिउआव माब्ला मा जायो रावबो बुंस'नो हाया बेनिखायनोथ' दासिमबो दं उखैनायफ्रा मोनजाया उखैयैफ्रासो जाब्लाबो जाख'नो हाया जों मा सानो इसोरा गोजौआव थानानै गासिबो सिफाय हरजोबो मोजां मोनदोंमोन बे सेंग्रा नोंखौ मोथो मोथो नाथाय दा मोनबाय आंसो आं फाबनांसिगोन जों सार राहुलआ आंखौ सावहोसिगोन खोमा आं जे हाबा जाबाय बे बाथ्राखौबो आं खोन्थानानै लायाखैमोन आं सानदोंमोन माब्लाबा खाबु मोनबा खिथानो होनना नाथाय बियो हरखाबै गेजेराव फैनानै दुखुनि थफ्लासो लानानै थांनांबाय हायना नों माखौ सिन्था खालामदों मोजां मोनलायनायाव फाब थाया बियो इसोरनि लिरना हरखानाय मोजां मोनलायनाय आरो गारलायनायाव फाब थानायमोनब्ला संसारा मा जागौमोनथाय इसोरासो मिथिसिगौ इसोरा जायजों जरा खालामनो गोसो बेजों गिदिं गिदाबाबो खालामनानै होखागोन जों सार अब्लाबो साननाय फैयो गिखांनाय मोनो मोजां मोनलायनाय समाव जे बिनो आं खोथा होदोंमोन ओइ हायना नों आंखौ बेसेबां मोजां मोनमारोलै हो राहुल नों बे बाथ्राखौ आंनाव जावले जावले सोंबाय थानाङा आं रावनोबो गोसो होफेराखै नोंनोल' होदों आरो नोंखौनो मोजां मोनबाय थागोन आंबोलै हायना माबा नोंखौ सान हर गोसोखांबाय थायो आरो खाथिनिफ्राय खाथिसिन मोनसिनबाय थानो लुबैयो राहुल नोंल' बिदि साना आंबो सानो नाथाय गोसोखौ हमथानानैब्लाबो साख्रिखौ लाग्रोथारनांगोन साख्रिखौथ' मोनखाबायानो ना जइनल'सो जाहैनांसिगौ खिन्थु मोनसे खोथाखौ सानबाय थायोलै हायना मा खोथा सानो नोंलाय बुं दे आं साख्रियाव जइन जायोब्ला बबेबा हाग्रा खनायाव नेटवार्क नाङि जायगायावल' सहैदो थैदो नोंजों माबोरै रायज्लायनो मोनगोन माबोरै खबर लानो मोनगोन अ थारमाने नों आंखौ जिंगासिदों आं रायज्लायनो मोनाबाबो खबर लानो मोनाबाबो नोंनिनो जानानै थागोन नोंनि बुंनाय रावखौ खोनाब्लाथ' आंनि दुंहाव गोसोआ दैमुनि दै गुसुखौ दै लोंनाय बायदि गोजोन मोनलायो अब्लालाय माखौथो जिंगासिबाय थाखो नों साख्रियावल' जइन जाहैग्रोदो आं नोंखौनो नेनानै थाबाय थागोन आरो माखौ सिन्था थाबाय थालायखो नोंनाबाथाय बिदिनो हायनालै आं साख्रियाव थाङैनि सिगां नोंखौ हाबा खालामलांगासिनो बाराब्ला आं साख्रिखौनो लाला नामा अ माय गड आं नोंखौ मा होननानै बुजायबावगोन दे नों मिथिया नामा हाबा जानायनि उनाव गथ' गथाय मोनगोन जोंनि संसारा देरगोन संसारखौ सामलायनो थाखाय रां रुफा नांगोन रां रुफा फैनांगौबाथ' साख्रिनि गोनांथि बिजनेसजोंलाय मा गोरोन्थि दिनै दं गाबोन गैया आच्छा दे नों आंखौ फोथायथाराबालाय आं नोंनि खर'आव दांनानै समाय लागोन आं नोंनिनो जानानै थागोन नोंखौनो नेबाय थागोन फोथायबाय आं हायना आं सफैयागौ मानि नों आंनि आं नोंनि जानानै थासिगोन आरो बोरैबाफोर जुदि जोंनि अनलायनाया गेजेराव गावस्रालायोब्ला आं हांमा थागोन हायना हायना नों माखौ सिन्था खालामदों बिदिया जाखायो जों सार अनगोन आंबो नोंखौ अनगोन राहाला जेरै अननो होदों आंबो नोंखौ बेबायदिनो अनगोन
ओइ आदा राहुल मा जाखो नोंलाय ओइ आदा राहुल याद मानसिया जौ लोंनायसो मोनामजोब्बाय फौजि मानसिया बिदि जौ फाग्ला जायो नामाब्रा ओइ थु मारै जाखोब्रा नोंलाय ओइ साख्रि मोननानै जौ फाग्लासो जाहैबाय नाब्रा नोंलाय ओइ सिदा थाबायथ' फाग्ला नै न' मोनबाय आदै हा राहुल मा जाखो मा जाखो मानसियानो जौ लोंनानै लामायावसो दंमोन नुनानै लाना फैबाय आं मा जालाबायना फैखो आदा राहुला जौ लोंदोंलै लोंफेरना लोंफेरामोनथाय राहुल नों मानो जौ लोंदों आफा आयै सरिलै हायनानि थाखायनो गोसोखौ हमथानो हायैनि लोंफ्लांबाय गोसोखौ हमथानांगोन आफा नों मानो बिदि मावखो आं बारा बुजियासैलै मादै बाथ्राया बोरै जाखो अलंबार राहुला हायनाखौ मोजां मोनोमोन मा बेथ' हाबा जाबायना राहुला साख्रि मोननायनि सिगां आरो हायनाया हाबा जानायनि सिगां बिसोर सानैजों जोबोर मोजां मोनलायलायोमोननो राहुलखौ थगायना स्रोरै हाबा जाबाय आरो गाव जे हाबा जाबाय बेखौबो राहुलनो खिन्थाना लायाखैनो राहुलजों हर सान डिउटियाव थाब्लाबो मोजां मोननायनि बाथ्रा रायलायहरबाय थायोमोननो हाब मानो बिदि खालामनांगौ जाखो हायनायालाय बिदि खालामजाब्लालाय सोरनि गोसोआथो बायफ्लेया जानो गाव हाबा लानो थिनोबालाय आं हाबा लागोनानैबाबो साख्रियाव थांगौमोन नाथाय गावनो माना खालामदों गावसो ब्रा साख्रियाव थिनहरदों दा फैनानै नुफैयोब्ला जुदासो जाबायलै जाबाय माखौ दुखु खालामबाय थागोन नोंलाय महरानो गैया ना थाखा फैसानो गैया नोंहालाय बेनि साबसिन हिनजावखौनो मोनगोन नोङो अलंबार फंबाय आंनि मोजां मोननाया गुबुननि बायदि नङामोन सासेल' आरो बेल'मोन जाबाय आफा जाबाय नों गाबोब्ला आंनि मेगनावबो मोदै गयो दिनै जा लोंबाय आरो दिनैनिफ्राय दा लोंसै आफा सरिलै आयै आं गोसोखौ हमथासिगोन आं लोंला आं नोंनि समाय लाबाय अलंबार नों दिनै न'आव दा थांसै आदै राहुलजोंनो उन्दुफालांदो जागोन मादै आदा राहुल थु थां आफा मोखाङा सुनानै ब्रेकफास्टआ जाना लादो राहुल थां आफा मोखां सुइदो आच्छा दे नों आंखौ फोथायथाराबालाय आं नोंनि खर'आव दांनानै समाय लागोन आं नोंनिनो जानानै थागोन नोंखौनो नेबाय थागोन थारमाने नों आंखौ जिंगासिदों आं रायलायनो मोनाबाबो खबर लानो मोनाबाबो नोंनिनो जानानै थागोन
आयै अलंबारा थांबाय नामा? औ थांबाय माबा खामानि दङनो। राहुल नों गोसोखौ हमथा। नों सासे बुजिनो गोरों सेंग्रा, नों हादर रैखाथिगिरि, नों बिदि जानो समाया। मैया जा लोंबाय आरो दिनैनिफ्राय बेबायदि दालोंसै। ओमफ्राय माब्ला होनदों डिउटियाव जयेन जाहैफिननांगौआ? गोबाव दंबावो आयै, मास मोनसेनि सुटि लानानै फैखादों आङो। राहुल आं मोनसे खोथासो सानदोंमोन। बुं आयै। डिउटियाव जयेन जानायनि डेटआ सफैयाब्लाबो थांजायोब्ला गाबोन थांफिनदो नामा? नों बेबायदि उदाङै थाबाय थायोब्ला बांसिन दुखुआवसो गोलैसिनगोन। आयै आं साख्रिखौनो एंगारसै नामा? राहुल मा बुंनाय जादों बेलाय? मा बुंदों थाल दङ? सासे हिनजावनि थाखायनो साख्रि गारनो बे माब्लाबाबो जानो हाया। आयै आं थांनो बानायसो मोनबाय। बा मोजां खोनाथारदों। आं उन्दैनिफ्रायनो आलो आलो खांबोदोंबाबो आंनि फिसानि लोरबांथिखौ हमदांनो हाथाराखैमोन आं। नाथाय आं दिनै हमदांनो हाबाय। आंनि फिसाया बेसे लोरबां, मोजां मोननायनि थाखायनो साख्रिखौबो गारनो हालायो। दे गार, नाथाय साख्रि गारनायनि उनाव नों बिमानि गोथै सहखौबो गारनांगोन। आयै नों मानो बिदि बुंदों? आं नोंनि अनगा सोर दङ? जागोन आं साख्रिखौ गारला, आं गाबोननो थांफिनसिगोन। नों आंनि सासेल' नायल' जाल' फिसा, आं नोंखौ बिदि गोदाव सोराव जाजानो लुबैया। आयै दा गाबना प्लिज, आं थांगोन होनबायना।